दा recently आं offer मोनदों IIT जम्मुआव in the Department of Bioscience and Bioengineering as an assistant professor. So I have to join within 3 months. So the next week आं join जाहैनो थांखि लादों. Interview processa एसे lengthy. आं बे positionनि applicationखौ around June July 2025 बे submit खालामदोंमोन. ओमफ्राय first initial stage खौ December दानाव लादोंमोन. I think it was on 12 December बे first stage आरो ओमफ्राय बिनि उनाव आरो मोनथाम मोनब्रै स्टेप दंबावो. बे first step क्लियार जाखांनायनि उनाव बिसोर on campus interview लेंहरदों. बिनि उनाव आं फ्रान्सआव दंमोन. ओमफ्राय फ्रान्सनिफ्राय फैनानै केम्पासाव थांनानै IIT जम्मुनि केम्पासाव थांनानै इन्टारभिउखौ होदों आरो. स' ओभारअल माने मोनब्रै मोनबासो स्टेप्स थायो. ओमफ्राय बे प्रसेसफ्रा January 15 लासे कमप्लिट जादोंमोन आरो. ओमफ्राय आफ्टार दा 1 week आं बे अफारखौ मोनदों आरो. नोंथाङा फ्रान्सआव मा आयदाखौ लानानै फरायबाय थादोंमोन एबा सोलोंहैदोंमोन? फ्रान्सआव आङो सेकेन्ड पोस्ट डक्टरेल रिसार्च खालामगासिनो दंमोन. इनरा होननाय मोनसे रिसार्च सेन्टार. बे रिसार्च सेन्टार इउनिभार्सिटि अफ पेरिस सेक्लेनि आन्डाराव. आयदाया एक्सुवेलि बे मोनसे थायोना बिफां लाइफाङावबो मोनसे जिबख्रि थायो. बे जिबख्रिखौ नेनो स्केल रिजोल्युसनाव नायबिजिरनो थाखाय आङो अप्टिकेल सिस्टेम इमेजिं सिस्टेम बानायहैदोंमोन आरो. ओमफ्राय बे प्रजेक्टआ दासिमबो दंगासिनो दङ, सोलिगासिनो दङ. बिजोंनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो, बिजोङा जास्ट मोनसे बिजोंल' आरो. बे लाइक बर' बिजों फोरोंबाय माबा मोनसे आलादा माबा फल्स साइन्स बा माबा मोनसे नंखाय इनफरमेसन सोलोंथाइ लागोन बे नङा. माने बिजोङा इज जास्ट द वे अफ कमिउनिकेसन, वे अफ राइटिं. स' बर' बिजोंजों जा सोलोंनानै रोङो बेखौबो सिमिलारलि इंलिश मिडियाम बा हिन्दी मिडियाम बेलेग बेलेग बिजोंनि स्टुडेन्टफ्राबो एखे चेप्टारखौनो फरायगोन, एखे टपिकखौनो फरायगोन, एखे कनसेप्टखौनो मोनगोन. स' आं सानो माने बर' बिजों फरायब्ला बिदि माबा मोनसे माबा जागोन, टपिक बा साइन्टिफिक इनडेप्थ नलेज, साबजेक्टनि इनडेप्थ नलेजआ खम जायो बे नङा. थामहिनबा बुंनो थाङोब्ला माने बर'नि राव गावनि बिजोंनि बर' रावजों फरायनानै नों साबसिन बुजिनो हानायनि मोनसे माबासो गियाना इजिसिन जायो आरो नों बर' रावजों सोलोंनायनि थाखाय. मानो होनबा नों लेंगुवेजनि प्रब्लेम गैला. मानो होनबा बर' रावा नोंनि नेचारेलि बाय बार्थ फैखानाय आरो. ओंखायनो इट्स काइन्ड अफ इजियार अपसन आं बेखौ सानो आरो. ओमफ्राय इन टार्म्स अफ माने हायार एजुकेसन बेनो जास्ट माने बर' मिडियामाथ' बिजोङाथ' दा बुंनो थाङोब्ला क्लास 10 सिम आरो खोनानो मोनदों स्ल'लि हायार एजुकेसन सेक्टरावबो इन्ट्रडिउस जाबाय. बाट ओभारअल इट डाजन्ट मेटार. माने बर' मिडियाम टु इंलिश मिडियाम अफकर्स हायार एजुकेसनाव नों सुइच खालामनांगोन. खिन्थुबा एट्राप डिफिकाल्टि जाया नों बे सुइचिं माबायावबो बर' मिडियामनिफ्राय इंलिश मिडियाम सुइचिं खालामब्लाबो. माने जास्ट नों रायलायनाय लिरनाय किप अलवेज प्रेक्टिस मेक्स मेन पारफेक्ट होननाय मोनसे वार्ड दंना. नों जेसेबां सोलोंगोन जेसेबां रायलायगोन लेंगुवेजाव एक्सपार्ट जालांगोन बेल' आरो. बे आं साख्रि मावदोंमोन बाट देट वाज नट पार्मानेन्ट पजिसन. बे मोनसे PhD डिग्रिनि उनाव मोनसे टेम्परारि कन्ट्रेक्ट बेसिसाव मोनसे रिसार्च खालामनांगौ जायो. बेखौनो पोस्ट डक्टरेल रिसार्च. बे टेम्परारि रिसार्च आं मावहैदोंमोन आमेरिकानि केलिफर्निया इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि होननायाव 1 बोसोरनि थाखाय मोनसे प्रजेक्टआव आं मावहैदोंमोन. ओमफ्राय बे प्रजेक्ट जोबखांनायनि उनावनो आं फ्रान्सआव दा जा मावगासिनो दङ बेहाय जइन जाहैदोंमोन आरो. दासिमाव नंगौ आं LP स्कुलनिफ्राय लानानैनो क्लास 10 सिम फुरा बर' मिडियाम स्कुलजों फरायदों, बर' बिजोंजों फरायदों. बुंनो थाङोब्ला फार्स्ट LP स्कुलखौ आं 2 नं कास्क'ट्रा LP स्कुलाव फरायदोंमोन. दा बे 2 नं कास्क'ट्रा LP स्कुला गैला. बे उर्बुसि ब्रह्म मेम'रियेल स्कुलजों जइन जाबाय आरो मार्च आप जाबाय. बिनि उनाव LP स्कुल फरायखांनानै गयबारि ME स्कुलाव फरायदों आङो. बेबो बर' मिडियाम क्लास 5 to 8. क्लास 5 to 7 जायोमोन बै समाव. बिनि उनाव
क्लास 8 to 10 माने मेट्रिक होलाजासे आं बासुगाव हायार सेकेन्डारियाव फरायदों ओमफ्राय मेट्रिकखौबो बर' आयदाजोंनो लिरदों मेट्रिकबो पास जादों ओमफ्राय बिनि उनावहाय मेट्रिक पास जाखांनायनि उनाव जोंना न'खराव एसे इन्सट्राक्सन होग्रा दंमोन बिदा दङ ओमफ्राय बिमा बिफायाबो एसे बिदिनो गुबुननिफ्राय खबर लानानै आंखौ इन्सपायरेसन होयोमोन आरो माबा मोनसे फरायनांगौ टेकनिकेल लाइन इन्जिनियारिं माबा माबि बेफोरबायदिनि सोमोन्दै खोमायाव सोनानै होयोमोन ओमफ्राय बिसोरनि खोनानायावनो बुंनायावनो इन्सट्राक्सनावनो आं माने CIT आव फरायदों डिप्ल'मा इन्जिनियारिं माने बेहाय सुइस जाहैबाय आरो बर' मिडियामनिफ्राय इंलिस डाइरेक्टलि होमबाबो बै टाइमाव अफकर्स क्लास 10सिम बर' मिडियामाव जेबो इंलिस रायलायनाय जाया बेहाय सुइसिं टाइमाव एसे माने प्रब्लेमखौथ' बुंला आङो माने बे CIT आव हाबनाय लोगो लोगो डाइभार्स बेकग्राउन्डनि बेलेग स्टेटनिफ्राय फैनाय बबेबा इंलिस मिडियामनि फरायनायफोरा माबा जाखाबाय ज' जाखाबाय बेहायनो आंना इंलिस रायलायनायफ्रा एसे स्टार्ट जाखादों आरो ओमफ्राय स्ल'लि CIT आव स्टार्ट खालामबाय रायलायनाय बिनि उनाव CIT इन्जिनियारिं डिप्ल'मा इन इन्सट्रुमेन्टेसन एन्ड कन्ट्रल डिपार्टमेन्टआव कमप्लिट खालामनानै आरो NITSL फोराव बिटेक जइन जाहैबाय आरो NITSL फोराव थांनानै फुरा डाइभार्स जासिनबावबाय माने बेहाय फैबावबाय बेलेग स्टेटनिफ्राय बहुत बारा इंलिस रायलायग्रा बारानिफ्राय बारा जालांबाय बेहाय आरो माने प्रग्रेस जालांबावबाय आरो आंनि इंलिस रायलायनायनि बुंखो होनदोबा माबा मोनसे भाषा सोलोंनायनि इभेन हिन्दी बेफोर स' बिदिनो बारायलांबाय उनाव आरो बिटेकखौबो कमप्लिट खालामबाय बिटेक कमप्लिट खालामनानै आरो IISc बेंगलराव थांबावबाय आरो बांसिन माबा लाइक माबा जाबावबाय आरो डाइभार्ससिन गुवारसिन जालांबावबाय आरो IISc बेंगलराव थांनाय लोगो लोगो बुहुत फरेन कान्ट्रिनि स्टुडेन्टफोर फैनाय बेफोरजों बांसिन इन्टारेक्सन जाबावबाय आरो स' माने अभारअल माने मोनफ्रोमबो स्टेपाव आंनि लाइफआव एजुकेसन सेक्टराव गुवारनिफ्राय गुवारसिन बारायलांबाय थादोंमोन आरो सोलोंथाइनि बेलायाव ओमफ्राय लेंगुवेजआबो इमप्रुभनिफ्राय इमप्रुभ जालांसिनदोंमोन बियो बर' बिजों फरायनाया आंना बर' बिजों फरायनायखौनो आं गावखौनो माने माबा मोनसे माने माबा मोनसे नेग्लेक्टेड जानानै बर' बिजोंजों फैनानै आं गावखौनो फिल खालामा मानो होनबा माने आं गावखौनो फिल खालामा गावखौनो माने डाउन होननानै साननानै लाया माने जा इंलिस मिडियामनि स्टुडेन्टफ्रा रोङो हिन्दी मिडियामनि स्टुडेन्टफ्रा रोङा आइ एम कम्पिटेन्ट वेल इनाफ माने आं बिसोरजों एखे आंना जेबो खमि गैया दा ओंखायनो आं सानो जायफ्रा बर' बिजोंखौ फरायब्ला दे माबा कम्पिटेन्ट जाया बे टटेलि मिसकनसेपसन आं बिदि साना आरो माने जुदि बर' मिडियाम फरायोब्ला माबा मोनसे खमि जाहैगोन माबा मोनसे हायार इडुकेसन लानो हाया फर एग्जाम्पल IITsफ्राव हाबनो हाया NITsफ्राव हाबनो हाया आमेरिकायाव थांनो हाया आरो हायार इडुकेसन लाहैनो हाया बे टटेलि मिसकनसेपसन आंखौनो साननानै नायदो आंनो गामिनि फुरा बायला जिला एलपि स्कुलनिफ्राय फरायनानै इण्डियानि IITs IIScs एन्ड देन इभेन वर्ल्डनि टप इन्स्टिटिउट लाइक केलटेकफ्राव रिसार्च खालामनानै फैदों ओंखायनो नो डाउट जास्ट बर' मिडियाम फरायदों जास्ट स्टे फकास थानांगौ मालायफ्रा मा बुंबाय थाथों नोंनि फरायनायखौ नों थाल लादो बेसेबां इमप्रुभ जागासिनो दङ बेखौ गावबागाव एसे हमनो हाबानो अट'मेटिकलि सौहैगोन आरो नों हायेस्ट टप लेभेलसिम सौहैगोन